Hello everyone. बेसेबा गोबाव उनाव दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो सानदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा दुब्लि बारियाव बिथिंजाय ओरैबायदि मोजां नुदों आरोना दायो माइ मोनहां जानानै जारेद गोथांनो ओमफ्राय नै बिथिंजाय दै फिसा बोहैबोदों आरोना हाजोनिफ्राय मोनहैयाखै थांगासिनो दङ मोनहैसिगोन आरोना बारा गोजान गैला ओमफ्राय नै आंजों लोगोसे दङ आरोना दिमासा लोगोफोर ओमफ्राय नैबे आंनि खाथियाव थानाया जादों बर' ओमफ्राय इसोर सानैया जादों दिमासा आरोना आंबो थांफेरखायाखै जों दा थांनो नागिरनाय जायगायाव ओमफ्राय दा जों लोगोसे जयैनो बेरायहैनो होननानै जोङो दायो थांगासिनो दङ ओरैबायदि मोजां नुदों आरोना खासि बिबार बारनायखौहाय गुफुरनो खिन्थु सिगाङाव मोजां नुसिनदोंमोन आं आरोना दायो एसे बोरैबा जाबाय ओमफ्राय नै लोगोसे हाजो ओरैबायदि ओमफ्राय नै दै गैया दै रानजोब्बाय अन्थाइ आरोना फाइनालि ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो लकेसनाव सफैमारबाय मोनफैबाय आरोना स' नोंथांमोनाबो एसे नायफादो बिदिब्ला नैथिंजाय नै जोङो दायो नैबेयाव दंफैयो आरोना बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम स' बेयाव दिनै फार्स्ट बेरायनो फैबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफ्रा बिथिंजाय गेलेगासिनो दं आरोना ओरैबायदि दसे गेलेबाय इन्जय खालामबाय जोङो बिसोरनि गेलेनायखौ नुनानै आंबो थानो हायासै आरोना आंबो गेलेहैबाय गाखोहैबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि इन्जय खालामबाय आरोना गावसोरखौनो माने ओरैबायदि गथ'फोरबायदि मोनना लालायलायबाय आरोना जोङो गेलेनानैहाय गथ'फ्रा जेरैबायदि गेलेनानै इन्जय मोनो जोंबो बेबायदि जादों आरोना ओमफ्राय सासेयाबो नै बिथिंनिफ्राय थाबायबोगासिनो दङ आरोना बेबो जों फैनायथिंनो थाबायबोगासिनो दङ गथ'फोरबायदि सोमावलायबावबाय जोङो बोरैबा थबस्र' जानानै ज'सो नांगौमोन आरोना जेसेबांनाखि गेलेग्रा दङ बेयावनो गासैयावबो गेलेजोबनासो थांखागोन आरोना दिनैबा हले गेलेगासिनो दङ नै गथ'फोर गाखोग्रायावनो होदों जोंहा बुरै मांदों बिदिनो बिराद इन्जय खालामबाय आरोना ओमफ्राय बोथोराबो अखाबो हादोंमोन नालाय बेनिखायनो बोरैबा गुबुंले नुदों आरोना साफा नुवाखै अखाबो हानायखाय ओमफ्राय नै माखासेफ्रा इथिं फट' लालायगासिनो दं आरोना ओमफ्राय आंबो फैदेरलायबाय दायो आंहाबो फट' लानोसैलाय आरो ओमफ्राय नै गोजौनिफ्राय बेबायदि भिउ नुहुरो आरोना अखा दोमैलुलु ओरैबायदि खोमसि जाजोब्बाय बोथोरा गेलेखांबाय बिराद इन्जय खालामबाय बेबायदिनो लोगोफोरजोंहाय ओमफ्राय दायो थांफिननोसै आरोना दसे थानानै ओरैबायदि माने मोजां मोनबाय आरोना Hi. I'm here. मैं यहाँ हूँ. अम्मा इतना बड़ा फोन. चलो खाने के लिए लेके जाएगा आपको. ये रास्ता नहीं है पास. नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय मोजां मोनदों ना मोनाखै आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहर दे स' बिदिब्ला बेसेबांखिनियानो दिनै भिडिअ बाय बाय लाभ इउ अल